खुलुमगा जतनो लामसगो फेसबुक लाइव हाइनो हाय तिनि आं फेसबुक लाइव फाइमानि गांखाय खनानि साल नतिलै जे चिनि तिप्रा दफानि न काइसा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन टीएसएफ रकनि जे काइसा साख्लाइजाक मुं जे तिप्रा हा गनांगै एबा अल त्रिपुराव न जे काइसा बन दाखाइमानि बा बन नि बागै निहिनमानि आपनो तैनो आनि कक किसा कसार मुं एबा चिनि दफानि थानिwo बखानि कक न किसा साख्लाइमुं जों बेलेखेनो हामबाय मारिउ टीएसएफ नि संगठन रकनो सुरु टीएसएफ बिया ओ चिनि आमानि कक मेन कक ngaka जगाव बाहायसि जे चिनि आमानि कक ककबरक न जों बो स्क्रिप्ट बाय सिनाय सकांनि सिमिनो आबनो तिलै बेलेखेनो बांला बाय जगा खिचुरि माहाय जगा खिचुरि हायकेनो एक जाखा गोबांमा अर्गानाइजेशन गोबांमा बदल गोबांमा अर्गानाइजेशन नि बररक बहायनो अबनो तिलैयै खरांति साका जे चिनि आमानि कक ककबरक चिनि बागै सैथक चिनि कक मरक कक सैथक नाकै रोमान स्क्रिप्ट बाय बांला स्क्रिप्ट बाय सिके हांकै चिनि बागै बेलेखेनो कुतुकुंगु हांकै जों बेंगली मीडियम नि स्टूडेंट उंमानि बागैसे जों बांला न आसुक कठिन उंजाक थाया हनपानो चिनि बागैबो कठिन न बेंगली मीडियम नि स्टूडेंट नि बागैबो हिनबा इंग्लिश मीडियम नि स्टूडेंट नि बागै तैबो कठिन कुंगु हांकै चिनि आमानि कक ककबरक न जोंबो स्क्रिप्ट बाय सिनाय आबो तो चिनि दफानि थानिwo चिनि दफानि जे इंटेलेक्चुअल पर्सन जाकने रकनि थानिwo चिनि दफावबो राइटर तंगो चिनि दफावबो सैक्रं तंगो चिनि दफावबो आबा हाय गोबांमानो सैक्रं नुक्रं तंगि दंगो हांकै ताबुक चिनि दफानि याफावसे आबनो याफारि हिनानि नांगौ जे नरक बो स्क्रिप्ट बाय सिके हांकै नंनि बागै केप्लें नंनि बागै सहस नंनि बागै क्लाइ आ अधिकार माननानि बागै चिनि गोबांमा चाइतक जाक गोबांमा स्टूडेंट अर्गानाइजेशन गोबांमा मथा गोबांमा बदल जों आबा हायके गोबांमा चिनि जे आमानि कक ककबरक न रोमान स्क्रिप्ट बाय सैरिना मुसुंनाय रक जे सैनाय रक जे सै तंनाय रक जों ताबुक जे कक सावै सै तंनाय रक जतनो 95% नि एबाब न रोमान स्क्रिप्ट बाय न चिनि आमानि ककबरक कक न सैनानि नांगौ हनै जों आबनो तुइलै खरांतिसै फेलेका जबा खाइलै फेलेका खनानि साला आबा हायखैनो टीएसएफ नि बखाक्तै खयै जे सारा त्रिपुरा बन नै दाखाइमानि आबनो आनि फुल्ली आनि व्यक्तिगत तरफ थेके आनि बायथांनि बखाक्तै खयै आं आबनो सापोर्ट खलायो टीएसएफ नि जबाया चिनि तिप्रासानि कक चिनि यस आ कक ना आं सानानि थानानै नायो सालका जमातिया दाखौ बेलाय हामबाय एक्चुअली खना जे ककबरक न रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि नांनाय आ दाबिनो तैयै बा आ खरांनो तिसावै ताबुक जे टीएसएफ रक जे बन नि बागै साख्लाइमानि आ कक न बा आ साख्लाइ मुंना आं फुल्ली सापोर्ट खाइमानि कारण के आबनो जे जों गोबांमा जराव तंगो बाक्सा तंगो पॉलिटिकल इशू आर बाक्सा तंगो आबो चिनि दफानि इशू जेफुरु चिनि दफानि इशू उंगो आफुरु जों आबनो पॉलिटिकली नाहायाखै बेलायखेनो जाऊ सपोज जों गोबांमा जराव न चबा खलाइ फेका जेमन सीएबी नि चबाफुरु सीएबी नि चबा खलाइ लेखा जों आफुरु तामुनि बागै चबा खलाइलाय जों आफुरु आबो कुनो पॉलिटिकल इशू खलाइया आबनो दफानि इशू खलाइका जेफुरु तिप्रालेन नि बागै हनै आईपीएफ ति अर्गानाइज खलाइका एक्चुअली खनानि चबा एबा खनानि खरांति सामुं खनानि आंदोलन आबोबो तो टीएसएफ रक अर्गानाइज खलाइका किन्तु आ जागा पार्टिसिपेट खैनाय साबो नों आं जों जे तिप्रा दफानि बररक चिनि आमानि कक ककबरक न रोमान स्क्रिप्ट बायनो जों नांगो आबो बायनो सिके चिनि बागै क्लाइ होनाय रक आ जागा सापोर्ट खलाइनाय आबो सि कक नगांखाय आं बानो सराय न मासाव जेमन जों 10 दिन 11 दिन जेफोर लाहार कासुका तिप्रालेन नि बागै हनै आफुरु आईपीएफ ति अर्गानाइज खैका हिनबानो आफुरु नि जराव बाहायनो चिनि होल तिप्रा सारक न चिनि तिप्रा दफानि बसारक न आ जागाव थाङै चुबा चुरि लायै केबोबा बायथांबाय केबोबा रांखौ पुइसबाय केबोबा बेबाक्ति केन सापोर्ट दिलाय फान दिलाय आ चबानो जों सक्सेस खलाइलायखा आबा हायखेनो जों सीएबी नि उंथों सीएबी नि हयतो सीए एंखा आबा हायखे गोबांमा चिनि चबा दङ दफानि इशू चिनि हानि कक दिलै चिनि कक थाइनो तिलैयै चिनि अधिकार चिनि मानथाय सक थाइनो तिलै जों जेफोरनो खलाइलायो आफुरु जों जतनो सापोर्ट खलाइनानै नांगौ
Abun bagi ani সম্পূর্ণ ani ব্যক্তিগত ব্যাপার ফেসবুক গাঙ্কাই চিনি ব্যক্তিগত ও জাগাও जों প্রেস মিট খাইমেন ইনকেছে আবো থাঙ্গै जों চিনি পার্টিনি ইস্যু নোটিসাও ফেসবুক লাইভ তুই খাইমেন ইনকে ফেসবুক নিজস্ব অ্যাকাউন্ট আবন বাকি সম্পূর্ণ অজাগাও ব্যক্তিগত ব্যাপার দं ani ব্যক্তিগত গাঙ্কাই আং আবনো তাও সানানি মুসুঙো ani বখাক তুইলে খানানি টিএসএফ রকনি যে সভা আবনো আং টিএসএফ নি সভা সিমি হিয়াউই চিনি টিপ্রা দফানি সভা সিহিনি ওয়ানসুগৈ जों যতনো সারা টিপ্রা হা গনাঙ্গৈনো চিনি টিপ্রা দফানি বররক লগিরি লেখে বেলেখেনো জাকুকনাই তাঙ্গै হিয়াंखाय অজাগাও जों गोबां अर्गानाइजेशन चिनि सानमुं जानिजा मथातै जानिजा बदलनि बखातै जों सानलायो हुनपानो साबनि बागै सान चिनि दफानि हामग्रायनि बागै सान हुनगांखाय अजगावानि रिक्वेस्ट दंनाय Kokborok चिनि आमानि Kokborok no Roman script by Sinani nangnai hintiniwo kebo ang CPM ang Congress ang BJP ang hai irai bodolni party ni borok nei abo TSF ni sobasi nei naisigi tongyakhai belekeno kaham ngai tini jora jorao sungnugo je kebengmung chini jorao chini bising tino chini borok ni bising tino chini dofani nangmani no kebengmung tu buiri phai jora jorao ang nugo chini Kokborok no kokno haino se जों बांग्ला script no जों poja paiya tutui ruzuri rijakma bai जों pailaya hulaya mitong बांग्ला script bai sinani belekheno kutuk aboni bisingo chini Kokborok kokno chini kok belekheno kabang belekheno kutuk belekheno morok kok belekheno kok kabang aboni bagi asuk kok kabang no जों बांग्ला script bai sinani thangkai chini bagi belekheno kutuk kuk जों रोमान स्क्रिप्ट बै मा सिके हांखाय आजागाव जों जेमन नों बर' थानाय NUNG नों बर' थांनाय चिन बै कलाई इंगु किन्तु बांग्ला बै सिनियान थांपुरु बेलेखेनो कथिन चिनि आजागा तामुनिय जयफुला रफुला रेप आबरिना थांतिनिवो बेलेखेनो चिनि बगै कुतुब मिथां आबनि बगैनो रोमान स्क्रिप्ट जों नांगौ चिनि कक थाइ कक सिनियानि थांखाय जों ताबुक बाहायनो जों ताबुक ससियेल मिडिया नि जरावो जों फार्स्ट जिनि सेकेन्ड जिओ फाइका थार्ड जिओ फाइका फोर्थ जिओ फाइका ता फिफ्थ जिओ थाङै दङ अजरावो जों जतनो मोबाइल यूज खालायो मोबाइल यूज खालायतिनिवो जों जतनो केबो फेसबुक केबो इंस्टा केबो यूट्यूब केबो बा WhatsApp यूज खायो केबो बा टेलिग्राम यूज खायो आजागा जों जेफ्रु जों टेक्स्ट खालायलायो जेफ्रु चिनि बखानि ककनो सिलायलायो जों आफ्रु जतनो कलाई इंजाकमानि बाय रोमान स्क्रिप्ट बायनो टेक्स्ट खालायलायो रोमान स्क्रिप्ट बायनो जों कक चिनि कक थायनो जों बखानि ककनो शेयर खालायलाय मानो किन्तु जों ताबुक मोबाइलाव कारिवै जे सिनायसि सियु बांग्ला स्क्रिप्ट बाय बा बांग्ला कक बाय जेफ्रु मोबाइलाव कारिवै केबो टाइप खायो जे खालायनोसि खालाय मानो किन्तु मैक्सिमाम बरकनि बागैनो चिनि बररकनि बागै ताबुक बो मोबाइलाव बांग्ला बाय बांग्ला स्क्रिप्ट बाय टाइप खायनानि बेलायखेनो कथिन इंजागैनो दंखौ जों खालायो जों बेंगली मीडियम स्टूडेंट जों बेंगली नो मोटामोटी सिउ हनिसे जों खालाय दङ फियाबा चिनि बागैबो रागु आबनि बिसिङाव चिनि बररक जदिनो इंग्लिश मीडियम नि स्टूडेंट रक फाइगेन गाय आजारा बेलायखेनो कुतुक कुक इंजागै थाङो गाय अबनो अजरावो जों हायनोसि पजा हिलिकजाक अफ बेंगली स्क्रिप्ट न बांग्ला स्क्रिप्ट न जों मारु जुगै आबनि बिसिङाव बाक्सा अबनो पलिटिकल इश्यूस सानामै जे बाक्सा रोमान स्क्रिप्ट रक नांगौ रखम सात्रंनाय आं बरक रकनो बो साना मुसुङो प्लीज अजरावो पलिटिकल न तरजा गियावै खायदि नरक जे जानि जा खाय हामजाकमानि मा पलिटिकल पार्टी न नरक करनिफानो दंदि दफानि हामकराय खायनो मुसुंखाय गोबां बरकनो सामा खनाव तामो सुङो पार्टी खेके बा दफानो हामकराय खायमेदा सुङो पार्टी खेके बा दफानो हामकराय खायमेदा खलायजादि जेसा पार्टी खलायबो दफानि हामकराय खलायजादि तामुखे अजरावो Kokborok kokno रोमान स्क्रिप्ट बाय खलायनो नांगौ हिन्तिनिवो ता केबेंजादि नुगु बांग्ला स्क्रिप्ट बाय चिनि Kokborok न सिनानि कुतुक गोबांमा नेतारक बो जे आबनो साजागि आंनि तंनाय रोमान स्क्रिप्ट साजाय होन सानाय बरक न बांग्ला बाय टाइप खरिनेदि नों टेक्स्ट खायनेदि पर्सनली बरक बाय टेक्स्ट खायनेदि नों जदि न 1 मिनिट बनो कायसा कक टेक्स्ट खरि के अ सेम कक न नों बांग्ला बाय बनो टाइप खरि हदिन सारि नि मोबाइल बो 10 मिनिट फनाङै फानो खायदा माननो माया साइमिया बाक्सा जे रोमान स्क्रिप्ट नांगौ रोमान स्क्रिप्ट सिनि बागै नांगौ बा अंक रोमान स्क्रिप्ट अंक देवनागरी नांगौ होननाय रक बाक्सा के देवनागरी नांगौ आज पर्यन्त ताबुक साक जरा
ang borokno social media o tabuk sak jora debanagori bai bongni bungbo simani nugyakho borokno kaisa text khaimani bo nugyakho jora jora o chung abono rungurungya hinpano bangla bai chung jepru bangla basi rokno chung message rinani nango ang bai thangbo bangla bai no type khiyo bangla bai no facebook o ang post layo ar bangla bai no jora kok bosa jepuru hindi basi rokno chung central government ni thanio je message rinani nango ngkai chung bahaino o nongni debanagori himani akok baino chung bo facebook ro post layo but je debanagori nango bengali script nango hinai rokno chung khub kom no aboni bagai ani request je jani ja bodol hamjakmani tabuk uponirbacon na nai tongo uponirbacon sabo bo party o budri nai angle sana thangya je jani hamjakmani bodol no norok budri ui tongo di fiaba o jorao sini mp rok ngthung sini mla ngthung sini mdc rok ngthung jesa bodol lifano ungdi sini tipra dofani bororok norok please sini kokborok kokno roman script bai sinani thangtani o nongni support bonango nongni logi bonango tangi himale nini bosabutui nini thinang bo haino ojom roman script bai jodi no mashiya ngkai nini bosabuti ni porashona obo thangi begat kalai nai belai kena begat kalai nai tini chung nai ni je borok bengali script hamjago hini sawo je borok debanagori script je hamjago hin chanai rok maximum no chung nai ni khangkai jani ja bosabuti no jotono english medium ro hoino porashona khlai rijak higher education khlainani bagai phd khlairinani bagai maximum no english medium ni student rok no english medium ni background ni student rok no nong kori bo phayo ka abon bagai aujorao kokborok kok no chini amani kokborok kok no roman script besinani thangtani bo kebo phano kuno bodolni borok phano ojagao abono political issue khlaiyawi abo chini dofani issue si abo chini dofani chobasi ni wansugui logir lainani bagai anibo kobok mungtongo abo ani ব্যক্তিগত ব্যাপার ang baithang eba ani ব্যক্তিগত ভাবে ang abro support khlaio abo tsf rokni je organize khlaimani no abo tsf ni simi chobaya nei abo chini tipra dofani chobasi ni wansugui ani full support nongni logio tongo choba keplai ingthung ar o jagao chung kwbangma organization rokno kwbangma bodol rokno je support khlainai rokno bahaino ani bokhaktui khai norokno hambai yafaru tai buskangni sal rogo bahaino chung obo haike jepuru chini dofani issue nongkho chung dofani issue no dofani bagai hinai no sabo bo position tong sabo bo post tong sabo bo organization tong chung abono naileyawi chini dofani issue hongangkai chung jotono thanchake joba khlainani abono chini bagai jotoni kahamni mari ingnai norok jotono ani khapang yafaro tai ojorawa ang kubni kokno sana thangla buskangni sal rogo ani lummani basuk hamtayakho sori asuk juicha thaya bokhorok belaikeno sajak kulumbo ka sajak hinba dofani soba je furu phayo dofani issue je furu phayo chung tongui manya sini kwbangma jorao no chung kwbangma joba bo khlai phaika tabu abono chung sana thanglakho buskangni sal rogo salainai tamoke khonani main ngai khonani je joba abo tsf ni joba simi hinyawi chung tsf rokno full support dilai sini tipra dofarok logir lainani ingthung jotono no belai hambai horkaham tai tipra dofa ayuklok thung sini roman script bai sini